दिनैसो नुफेरदों आं पाटगाजाया बिदि फिथाइ थायो पाटगाजा फिथाइ थायनाय जेबो नाङैनि गोलैनि मैला मैथा बेफोरो बै बानायहोआ बेखौ लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आङो बाबा बाबा नों मा खालामदों बै दं मानसिया खोथायासै ए मा खालामदों नारेंखल जिरना हो नारेंखल जिरना होगोर माने लोगोफोर आं दासो दुगैखांदों नाय ओमफ्राय फुजा आरि होनो मोनाखै दाबोनो बेखायनो आङो जेबो जिनिस गैया नालाय ओंखायनो माबाखौ नारेंखल जेबो थिननो दंखायो नारेंखला मा होनो पेपारबो दं नालाय बेखायनो साहा फुदुंना होगोरसै नङाबा दा लेद्राय जागोन आइयाबो नै फिसालाखौ लानानै थांदोंलाय दा बेनो फुदुंना होगोरसै ओमफ्राय आङो नै नारेंखल दानो होदों नालाय बिनि उनाव फुजा खालामसै बिनि उनाव नोंथांमोनजों जायगा शेयार खालामनांगौ खालामलांबाय थानोसैलाय नै थबाय थादो होमबा आङो साहा फुदुंनानै लाग्रोसै साहायाबो नै जासिगोन बेबो होगोरसै दानग्राखौ देखायनो हानानै दोनखानायमोन आरो दाना बेनि खामानि खेबसेनो गावखायो बै बानायहोआ बेखौ असाइखौ दंखायो रेडिमेडबो मोनो ए रेडिमेड लाखो ना बानायहोनाय जाखो बे रेडिमेड दङलै बेसेबां लाया बेसेबांथाय 200-250 नङाबो ओरैनो फानलाबायनाय ना लहा बायदिसिना बानायग्रा नै बेबो जाबाय नारेंखलाबो दानखाङो दसेनो नै आङो लोगोफोर एसे बिबार खानानै लानि ओमफ्राय बेनिफ्राय फुजा होगोरसै आरोना बेखौनो ओमफ्राय मा खालामगासिनो बाबाया अ नै बे जाहैबाय थुला ओमफ्राय थुला हानदों थुलाखौहाय बिफांनिफ्राय हाननानै दा बेखौहाय बोखा बोखा दोननोसै आरोना बेखौनो नांगौ समाव बाहायनोसै दालाया दानखाजोबदोंना दालाया ए नङा आगोल बांसिनमोन ना ओमफ्राय गोथांखौ दोनबाय माथो गारहरलाजोबखो माबायाव मोजाङाव दोनखाबानो जायो दालाया दानखा हनै एबार बांद्राय दालाय जानो हायाखैमोन खालमासि जाफिनसिगोन बे बेयाव खाथियावनो माबा लाखाबानो जायो प्लास्टिक बेयाव आलायनानै मा गारहरलाबायबायसो आरो बेखौ खमसिनबावदो आरो खेबसेबाव नों बेयाव बे लहायाव बे वालनि लहायावहाय गाजोलाव माबा लागायनो हायामोन बाल्थिंखौ दोनजाबावोसो बेयावनो ना लाखिनो हायो ना मानो हाया जानांगौ आं दा फुजा होखांनानै दाबोनो नुजायाखै आरोना फिसालाजों माने फिसालाखौ गाइखेर लोंहोदों ना मादोंमोनथाय बिबैयाहाय बेखायनो दा आंखौ नुबाथाय लोंनाय नङा साननानै आङो नुजायाखैमोन दा र' नुबा बागदावलायगोन बे आंखौ थारमाने माबायाव डिउटियावसो थांनो सानदों आरोना आंखौ गैया सानदों बियो आंखौ न'आव गैया सानदों बियो ओमफ्राय दा बागदावलायगोन बे आंखौ नुबा र' थांनि आं नै बेयावहाय बोरमा खिनायखौ बियो मे खिनायसै ओइ हनै आइसोर बहादाबो नुबाय दुगाया बादाम जादों ए जादो बादाम फैजानि सानजों ओरैनो नै हाना ब्रेकफास्टआ बेसो गाइखेरजों ककेसजों जाबाय जेबो बानायासै
भिडिअ कल खालामहरदों आयं हिनजावा नै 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 नैलाय आबै होदों नै बोरै बोरै नानिया नै नानिया बोरै मोनलाय न' नुवासै नै नै नानिखौ नायहोदो न' नै नुवासै नै अबाय दंमोनलाय बिसोरो अबाय दंमोनलाय देरादुन नै थान्दा दां ना आयं हो आयं थान्दा हजों एसे खम जाबायहाय ए बांद्राय गुसु नंला ओमफ्राय बाजै गैया थांबाय अफिसाव ए आदायाबो औ 9टा 20आवनो थाङो बिसोर ए 9:30 जाबाय औ नै ओइ गाबहरा नानिया गाबहरा ना थांनाङा आं दिनै थाङाखै नानिया गाबहरा गाखोमानांगौ ए ओमफ्राय उनाव गोसोखाङा गेजेराव एखमबा नागिरो एखमबा नागिरा ए नै बे दुब्लि बारियाव खानाय मानिमुनि बै जोंनि सिदा दुब्लि बारियाव मैया आइया खानानै लायदों आरोना बेखौहाय आं गैयियावहाय बेखौ लानानै सासेखौ बेजों आलु एवनोसै नै लोगोफोर जोंना आलु बुरनाया बेसे मोनबाय बेसे जाबाय आरो आलु बुरनानैहाय दाख्लै आं गैयियावनो बुरदों नालाय नै ओंखायनो दिनैसो नुबाय आरो आं नायनो सम मोनदों नै बेखौ आलुआ नै गोजा ओमफ्राय नैबे गुफुर फाख्रा सिख्रा दं एवबाय आलु मानिमुनि दुब्लियाव खाहैनाय मानिमुनि बियो बे मोनसे जाहैबाय सबाइ दाउ सबाइ दाउ दुगैबाय ना बामुनै गाबनो हामा इसोर गाबबाय खोब्बाय आयौ दे क्रिम फुनदो औ क्रिम फुनदो लोगोफोर दा रेडि खालामखानोसै बैसागु फैगौ जेला दिनैनो रेडि जानोसै आरोना दा मा खालामनो नागिरदों माने रेडि खालामखानो नागिरखो नै रेडि खालामगासिनो दं बैसागुनि बे मा माइरं ए माथा ओमफ्राय माइब्राबो ए माइब्रा बिदै बानायनोसै नै दिनैनिफ्रायनो रेडि हाब गरम হৈছে নেকি না কম দিবা লাগে ঘিলঘিলা হ'ব লাগে না এইটো না হবে না পিছিন হবে না অল্প কম করো আস্তে করে দিবি जाबाय बाराबो जानो नाङा आरो ना बिसि दिले खारा माबायदि गाज्रि जायो माबायदि गाज्रि जायो बांद्राय दै जाबा ए गाज्रि जायो बा ओंखाम मोननाय बायदि मोननोसै ना बेखौ लासै आस्ते एरखमै असार आस्ते करे दिबे माबायदि थानाय आयौ गेलेदोंना नानाजों गेलेनाया हगारानो हनै नानाया खिनो ओंखारबायनो खिनो ओंखारगुलायबाय हनै हगारजाला नानाखौ हगारा ए हगारा खिनो ओंखारबायनो हनै हनैहाय माने मानबायनो खादौ लाबाय ओमफ्राय नै दाना बेखौहाय नै माबायदि जाखो ओंखाम बायदि जाबाय एरखावनोसै नै हनै एरखावनोसै
Mami, oरै fै. Maibra biदै. नै. बे खेबसेल' एरखावगोन जाबायबो ओमफ्राय बेखौ आराम खोबना दोनसै दसे खोबनानै दोनथ'नोसै थाबाय थाथोंसै बे थाथोंसै अर होलाना होमबा दा अरा बिदिनोसै जा दङ हा बिजौ गोनाङाव मानो फैनांगौ नोङो बिजौनो बेना गावनो फैयो गाबलाबायबाय अफायथो बिजौ दाथां जिबौ थायो दे गाखोदो फैदो औ नै बेयाव दै दोनगुलायबाय थोरसियावहाय मोजां मोनबाय थाथोंसै ए बियो बेखौ बिदि खोबनानै दोनसै आरो गाखोहैनोसै थौ जुंखामाबो जाबोगासिनो नोंबो जागोन दा औ बेयावहाय ओमफ्राय बे जै जाबाय बे फिथाइ जाबाथाय मालाय सातबाहाय दाउफोराहाय मोनथिखायो आरोना ओमफ्राय बिसोर फैनानै बिराद जाफैयो बेखायनो बेखौ मारै प्रटेक्सन होगोन जागासिनो आरोना बे गोजौजों खोंनानै दोननांगौ नेटखौ खोंनानै दोननांगौ ना मानांगौ जालागासिनो सेस जाफैजोबो बेखौहाय ओमफ्राय थायो दा बायदियावथ' गैया स्रिं स्र'जोब जेलानाखि बे फिथाइया आराम जागोन होमबाना फैगोन बिसोरो ज' फुंनि बेलासिनि जायखिजाया टाइमावनो आरोना जाफैनायाहाय ओइ मा जालायखो औ दिनै सुफेरबाय आं गुरबाय दिनै पातगाजा फिथाइ आगु आं गुरबाय दिनै आंगुरसो नै औ मादैमोननि मादैमोननाव नै थालिर माबा लायदों बे दा जुमायखौ दोननोनो नायगोन ओमफ्राय जि साइसनि दिनैसो नुफेरदों आं पातगाजाया बिदि फिथाइ थायो पातगाजा फिथाइ थायनाय आयु आंगुरसो बादामसो बियो बादाम नङा बादाम आगु औ थांसै नै बोथोरा खोमसि अखा हाहां जालाबायबाय नै फुथुगोरबाय आङो बेखौ मोखार माबा सिथर आरो नै बेहा नैबावबो मा जादोंथाय नै उन्दुबाय नै बियो बेखौ फुथुबाय नै एमाव देख्रुबबाय बेखौ थाम ना होजोबो बेखौ नै बेबो माइब्राया फेनला जोब्बाय नै सारबाय एमावा बेखौ ओमफ्राय बेखौ लगायनानै गाबोन सोगोन बांद्राया बैसागुनि रेडि बियो माइब्रा बिदै दा एमाव फुना दोनसै आरोना हरसे ओमफ्राय बेखौहाय नै खोबनानै दोनसै थालिर लाइजोंहाय बायदिसिना बारखो जालाबायनो गिनानै नै गोलैदेरलाबायजानो गिनानै थिथिखाफोर खिलाबायनो हागौना ओंखायनो बेखौ बिदि खोबनानै दोनजोब्बाय
जेबो नाङैनि गोलैनि मैला मैथा बेफोरो मावजिफोर हाबफैलाबायना गाग्लिलाबायनो हागौ ना ओंखायनो साफा दोनबाय आरो बेबायदि जाबाय दा स्रां स्रुं थ' बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आं बाय बाय थेंक इउ फर वाचिं